So hello friends, good morning. Welcome back to my new vlog. Ani kedan moनसे vlog नोंथांमोनखौ बरायबाय. दा दंफैयो आंनि खानापारानि भेटेनारि बेहाय दंफैयो माने लिचिया बेबी जादों नालाय थ' बेहायनो फैदों. मैया सानसे हरसेया नायबाय न'नि जागोन नामा होननानै साननानै नायनाय ओमफ्राय फुङावनो गुवाहाटियाव लाना फैबाय आरो हस्पिटालाव ओमफ्राय फैनायावनो लामायावनो जाबोबाय मासे. लिचिया बेबी जाबाय नै बेबी फार्स्ट बेबी. जायगाया एसे खस्थ' जाखादों हाखर खरबो नङा. लिची बुस्थिया जि साराव उल्टा-उल्टा. Cina. Maba juga di sekarang. Labai. Anile, hold, Anise. गिदोंबोना बियो. Bukan bandar. जायाखै खोनाया. दानि दंफैयो थारमाने दा चेक खालामगासिनो आरो नायगासिनो दा आल्ट्रासाउन्ड खालामदों नायबावगोन थारमाने बेबिया दं ना गैया. स' दा आल्ट्रासाउन्ड खालामनानै मिथिबाय जे बेबिया आरो माथाम माब्रैसो जाबावगोन ओमफ्राय दा जोंना मेडिसिन नांगौ मेडिसिनखौ बेहाय मोनजोबासै दा प्रटेक्सआव थांनो नागिरदों मेडिसिनखौ लायनो थाखाय. दा बेबिया माब्रै जाबायनो दासो मोनथिबाय ओमफ्राय दा नायनोसै सिङाव मानै जाबाय गोसो आब'मोना थायो दसे दसे First, second, third, last. Ini tiga. दा जों दंफैयो आब'मोननाव खुदिमोननाव ओमफ्राय आरो बिदिनो बिसियाबो मासे दं जाहां दा नै गुमैनिफ्राय ओंखारबोबाय ट्राफिक बयस्थ' सारियालि आरो मासे जाबावबाय माबाल' सानदोंमोन लामायाव आरो मासे जाबावबाय 6ता जाबाय दा गावहा मुमिखौना मिसे खुंख्रुं बुथारा. लिची न'आव सफैबाय लिची बेसे सोलायो नों ओइ लिची दै जाबाय नों मायाव एबेदो नोंहा नों मायाव एबेदो नोङो गुड मर्निं दिनै सेकेन्ड डे नै बिनो गाबोयो बिनो जि गाबखौ खान्द्रिथार मासेयानो जि गाबबाय थायो नायबो नङा एन्जर फिसा बायदिथार एन्जर बेलाथिया आइसोना जि गुस्थि जारौ मासे मोजां आइसोना लिचिखौ थुखैदो लिचिखौ दिनैसो लिचि जोंना दे जों खोदा खालामदो 기신도 달라 하시면 달라. 자꾸 완전 기는. दुगैखांना फैबाय लिचिया ना लिचि मेगन नायबाय मेगन चिक्को
रायलायमारनो नागिरदों ए